केस होनाया इजि केस होग्रायाबो खिन्थु खस्थ' दं बे नङा जे केस होजाग्रायासो खस्थ' होग्रायाबो खिन्थु मालाबाबो सान्थियाव थानो हानाय नङा मानोना टाइमाव फैबाय थानांगोन नों। हेलौ लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना बे सावगारिखौ नुना गोमोदों जानांगो नङासै अब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलां होमबासो बुजिगोन। लोगोफोर बे सावगारियाव नुनाय हिन्जावा बे गावनिनो हिन्जाव ओमफ्राय बे गथ' नुनाया गावनि फिसाजो आरोना बे जेबो जिनाहारि खालामनाय गथ'आ नङा। स' लोगोफोर थाख्लाया दाबो जेलावनो दोङो बिनि सोंनाय फिननाया जागासिनो दोङो बे दायनिगिरि नंगौना नङा। जेब्ला थाख्लाया बे जेलनिफ्राय न'आव ओंखारबोगोन होमबासो जों गासैखौबो क्लियारिफिकेसन बायदि मिथिजोबगोन माने बे जिनाहारि खालामजानाय सिख्लाया गावनो देहाखौ होदो गावनो देहाखौ फानदो ना नै थाख्लाय बिथाङा गाव गोसो जानानै एकदम जर जबस्थि खालामनानै जिनाहारि खालामदों बिनि सोंनाय फिननाया सोलिगासिनो। दा थाख्लाय बिथाङा न'आव फैबासो जों मिथिजोबसिगोन बे जर जबस्थि खालामनानै सिख्लाखौ जिनाहारि खालामदों नामा। स' लोगोफोर आं भिडिअ मोनसे होखांबायमोन नै थाख्लाय नार्जारिनि नाथाय भइसआ एसे बोरैबा खोनादों आरोना बेनि थाखायनो आं नैखौ होफिननाय जाबाय। नोंथांमोना नायलांदो बे जेलनि बागैनो मोननैसो क्लियारिफिकेसन भिडिअ होनाय स' नायलांदो। अब्ला दायनिगिरिया सोर जागोन नोंथाङानो जागोन मानोना दानि टेक्न'लजिनि जुगाव नों नङा होनब्लाबो जाया नों हरनायानो दायखा सोरबा हरदों बे उननि बाथ्रा खिन्थु नोंथांनाव थांग्रोगोन केसा। बेनिखायनो दा जे जाबाय बिथाङाबो जि मोजाङै बुंबाय आं दा बेलासियाव बोखारजोबगोननो ओंखायनो अन्नानै जों गावजों गाव बेफोरबायदि केस टेसाव थांनो नाङा आरो केस बुस्थुआथ' बहुद जारला बुस्थु केस होनाया इजि केस होग्रायाबो खिन्थु खस्थ' दं बे नङा जे केस होजाग्रायासो खस्थ' होग्रायाबो खिन्थु मालाबाबो सान्थियाव थानो हानाय नङा मानोना टाइमाव फैबाय थानांगोन नों। नंखायनो केसावथ' थांखानाय नङा जों नंखायनो गुरैयै आर'ज गाबबाय नोंथाङा जाहाथे बेसेखिनिखौ मावो आरो बेबायदिनो नोंथांमोननि अननाया अराय सम आंजों सापर्ट थायोबा बिदिनो आं गेजेर गेजेर नोंथांमोनजों नुजाबाय थागोन। थेंक इउ।